अन्थाइ फलंखायो नै बेनो देन्जार बियो बेखौनो फलंङो आरोना लोगोफोर अय्य' बेयाव फलंसिगोन बेखौबो नै नोंनि बुस्थुखौ नुवाखैना खोमोनखौल' नुदों दे गारदार जोंना नैबे ख्लानो साला मेचिन गंसे थिखोनो हायैया मैया दाखोन मारिनो होबाय आंनि फख्लायनि मेचिनखौ माबा दाखोनखौनो खोमाना दोननायालाय आसि फाग्ला मानसि बियो सासे बा मा खालामदों नायलाय गोदाव सोराव मानसिलै बा गिदिरखौ सोबाय आरोना दायो लोगोफोर मेचिना गोदाना ना गोजामा प्लास्टिक आरोना लोगोफोर दा प्लास्टिक खालामसिगोन बेखौ ओमफ्राय आंना एसे अबस्थाया गाज्रि जाबाय आरोना लोगोफोर मेचिना हाइद्रलिक गबाय अबे जरनिफ्राय गदोंथाय गोजौनिफ्रायनो गदों ओमफ्राय दा रेन्ज सेन्सबो गैयाना बारा दा बेनिखायनो गनायनो हानाय नंला आं दायो नायनोसै बांद्राय गबाथाय बन्द' खालामनानै दोनसै बेनो लोगोफोर आं दा लाइभनि माबा मोनसे खालामनो नागिरदों मेचिननि बागै खोन्थाना नैबेफोरनो आरोना लोगोफोर बेस्ट गजोबना दङ नै मोनसे ग्लास गैया अबस्था गैया मेचिनानो लोगोफोर होमबाबो ग्लासाबो सलायजानो